आंनि खोथाखौ मोजां खोनासं फैसाया आं हारसिं मोनजाया आं थाइसे मोनजाया आं गोजौआव हरजोबनांगौ बुजिबाय आंनि सायाव गोजौ प्रेसार फैनानै दं बुस्थुआ अ आं थारमाने फैसाखौ इखो थाइसे ओरैनोसो मोनजाया कल खालामफ्लादोंमोन थारमाने नोंसोरो होमबा 2 लाख होफ्लादोंसो होमबा नोंसोरो फैसाया आं होफ्लानायसो होमबा बे चेकआ होमबा होफ्लानायसो जादों माबानिफ्राय सरकारा बिखौ ओरैनो होफ्लादों थारमाने हाग्रामाया नामा 2 लाख 2 लाख 2 लाख ताजा ताजा बिग आपडेट गरम आपडेट बिपिएफ दलनि जलंगा सिंनिफ्राय ओंखारबोनाय मावजि बुन्दानि बिग आपडेट ताजा खौरां मानगोनां रायजोफोर 2 लाख 2 लाख 2 लाख बिक्रम दैमारी कास्टम बसुमतारी प्रहलाद रिन्जय बर' बिथांमोननो बेंका चेक साफायखौनो हालायै 80,000 इउथ्सफोरनो होनाय 2 लाख रांनि बिग आपडेट रायजोफोर दा बर्तमान 2 लाखनि मोनसे अडिअ कल रेकर्डआ ससियेल मिडियायाव गोबां गोसारगासिनो भाइराल जागासिनो दा बे अडिअ कल रेकर्डनि गेजेरजों मोनथिनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिया एमएलए इलेक्शन गेलेनो फैसा थोआखैनो फैसानि गोनांथि जादों बेनिखायनो साननैसो सिगाङाव इउथ्सफोरनो 2 लाख 2 लाख 2 लाख रांनि चेक रानना होनायनि फैसाखौ हाग्रामा महिलारिया बिफिनबाय मानगोनां रायजोफोर अदालगुरिनि सासे आइजोआबो आइबिएसनि 2 लाख रांनि चेकखौ मोननो हादोंमोन बे फैसाखौनो महापन्डित बिपिएफनि वार्कार्सफोरा बिख्ल' लांफिनगासिनो मोनथिनाय बायदिब्ला 2 लाखनि गेजेराव मात्र 10,000 टाकाल' होगासिनो होननानै खोनानो मोनदों बाकी 1,90,000खौनो बिख्ल' लांफिनगासिनो होनना नैबे अडिअ कल रेकर्डनि गेजेरजों मिन्थिनाय जादों आरोबाव मोनथिबावदों मा जे गुबुन मोनसे थार्ड पार्टियाबो आइबिएसनि चेक खामानि मावनायनि मुङै 10,000 जाख्ल'नाय अब्ला मोनगिरिनियाव मा थाखो जिर' दावदै गला मोनगिरिनाव खालि मात्र मोनसेल' बुस्थु थाबाय जे गोसोम मोनसे दागो गोसोम दागोल' नांनानै थाबाय बेसोराया आइजोआ बिनानावनि थाखाय बार रिकुवेस्ट खालामदोंमोन जे बिनानावनो 50%खौ होदो 50%खौ लांफिनदो होनना नाथाय बै बिपिएफनि वार्कार्स थगायसुला जासुला गेन्द्रा सेंग्राया बुंबाय जे बे फैसाया आंनि नङा गोजौनि हाइ कमान्डनिसो मोनसे अर्डार जोङो हाइ कमान्डनोसो हरफिननांगौ बे फैसाखौ आंबो मोनजाजोबा होननानै बुंबाय हाइ कमान्डआवसो दं गोजौआवसो थायो हाग्रामा महिलारि दं अब्ला बे बाथ्राखौ बिटिसि बाखिनि साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा साफ्रोमबो मोजाङै बुजिना लानाया गाहाम जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारिनि बिपिएफ सोरखारा बोसोरसे जायैयावनो लाइमोनफोरनि सायाव गाद्दारि खालामबाय बोरमा थगायनाय होबाय मोसौ थगायनाय होबाय आरो बोसोरब्रैयानो बाखि दंबावो बे बोसोरब्रैयावबा मा लुब देखायना बुरखायबावगोन मिथिला माने बिपिएफनि आखलफोरा मोख्रानो थालिर देखायफ्लानानै बिफुंसानिफ्राय बोख्लायनायनिल' आयदा खोनासंलां रायजोफोर अडिअ कल रेकर्डखौ दामनानिया हेल' हेल' औ खोनादो अ दं ओमफ्राय र' खोथाया माने नोंसोरथ' 2 लाखनि भितराव मावनायावथ' आधा खालामगोन होननासो मावदोंमोन नोंसोरो ओमफ्राय दायो नोंसोरो मानो गासैखौबो लुगैजोबखो नोंसोर सज'ना सोर आं बेनि बिब' नङा गासिबो लुबैदों माने खोथाया जिउमानि जागोन हो जिउमाजों बुंखानाय सिगाङावनो हो खोथाया दा बेबायदि बुंहरबाय जाया होमबा जों चेक हरामोन ना जोङो बे बुस्थुखौ गोजौनिफ्राय डाइरेक्ट फैनाय बे प्राइमारिनिफ्राय फैनाय नङा बुजिबाय आरो नोंसोर प्राइमारिनिफ्राय मोनोबा बे बुस्थुआ नोंसोर मोनखायामोन प्राइमारि लेभेलनिफ्राय मोनखाया नोङो बिटिसिआव 24 लाख मानसि दं 24 लाख 5,000 मानसि मोननाया नों सानलाय सिन्था खालामलाय 5,000 मानसिल' होदों ना बिटिसिआव नङा मावनाय समाव मोनसे बुंनानै लांबाय डकुमेन्टसखौ नङा दा जाना लाङाखै फैनाय नोङो समायाव नोंसोरो नङा बिदि लुगैजोबबाथ' जाया खामानिखौ सोरनि आंनि नामाव खोथाखौ चेकआ फैदो सन्जिनानि नाम नोंसोरनो मावबाय दे आं मानिबाय हा औ आदा नोंसोरनो मावबाय आं मानिबाय दा औ सन्जिनानि नामाव 2 लाख मोननायनि बेहा औ दागो थाबाय नंगौना नङा औ बे 2 लाख मोननायनि दागोआव नोंसोरथ' फैसाखौ ओरैबायदि लांजोबनो नागिरदो बिदिथ' मोजां जायाखै बिदि खालामनायाथ' नै नोंसोरनिया खोनासं आंनि खोथाखौ खोनासं नोङो आंनिफ्राय देरसिना जागोन बुजिबाय हो बिनानाव आं बुंनाय बुस्थुखौ बेबायदि बुजिजायामोना जों बिनि नामखौनो हरामोन आरो सन्जुनानि नामखौ दानखाबाय अलरेडि बे मानसिया लोमजादों होननानै नोंसोरसो अननानैसो होदों हरदों नोंसोरसो बानायदों नों बेबायदि खोथाखौथ' दा होनबा बोरै जानो नोङो बिदिथ' मैयानो मावनाय समायाव नोंसोर मोनसे होननानै लांबाय डकुमेन्टसखौ मावबाय दा जाना फैनानै नोंसोर एफा बेबायदि खालामनो नागिरबाथ' बिदि जाया
नोङो नोंसिनाथ' बिदि खोथाखौ खालामनाया खोनानाङा मोजां जायाखै खोनासं आरो खोथाखौ जिउमानि खोथाखो जिउमायाबोथ' थगायदों मा थगायदों जिउमाया मा थगायदों जिउमायाबोथ' 10,000 जादों बेखौथ' जों मोनाखै आंथ' मिथिया आं नों आंथ' नों आंबो मोनाखै जानो खालामना हागौ आं खिन्थु बिनिफ्रायथ' आगोलनिफ्रायथ' लांदोंना 10,000खौ बेखौ अलरेडि लोमजादों बिखौबो होननानै जों बिखौबो अननानै नोंसोरो होबाय लांनो नङा मोनामोन नङा 10,000खौ लानो मोनामोन आं नोंजों नांलायनानै लाबो गैया हो नांलायनायनि नोङो खोथा नङा बियो मिथिबाय अननानै नोङो सजनानै फना हर नोङो सिगाङाव आङो जोङो बेबायदि सजनानि नामखौ जों मेरला जोंनाव बेनिफिसियारि दंमोन बिदिबा जों अननानै मानसिया गैया होननाय हिसाबैसो अननानै होदों जों बेबायदिथ' होनायनि माबायानो गैयामोन ना जोङो बेबायदि आदै जायोबा दा खोथाखौ बेबायदि मोनखांनायनि उनावथ' बिदि खालामबा जाया ना बुस्थुआ मोनखांनायनि उनाव नङा नोंसोरसो मोनखांनायनि उनाव लुगैजोबदों मोननायनि आंनिखौलै सिगां आधा नै आधा नै 50-50 आंनि खालामगोन खोथाखौ होननासो नोंसोरो आंनि खोथाखौ मावदोंमोन मिथिबाय नै आंनि खोथाखौ मोजां खोनासं हो नों आंनि खोथाखौ मोजां खोनासं मानि थाखाय रायलायाखै बे सजनाया मा प्रब्लेम जादों माथो रायलायाखै जोंनाव मेरला बेनिफिसियारि दं हो क'क्राझार चिराङाव मेरला बेनिफिसियारि नोंसोर बोरै हरदों जोंथ' बेयावनो होनो हायोमोन होनबा नों गैबा नै जों अननानै हरलाबायनाय बे उदालगुरियाव आरो नोंसोर बे जुदि बुस्थुखौ बेबायदि खोथाखौ सिगाङाव खालामनोबाथ' नोंसोर हरनोबो दरखार गैयामोन बेबायदि बेबायदि दायोथ' दागोआ 2 लाखनि दागो दोङो बेथ' सेकेन्ड चान्स आरो बेलेग गैखाला बिहा हा बेखायनो नोंसोरबो बुजिनांगौ मिथिबाय दायो जि जाबाय दा मावबाय नोंसोरो 50-50 लायोबा लादो खोनासं आंनि आरो खोथाखौ लायाबा खोनासं नोंसोरनि जोङो खोथा खिन्थु आं कमप्लेन होनो हागोन नोंखौ मिथिबाय कमप्लेन होयो सोरनो होयो हो जेबो जाया नोंसोरो मावनाय समावबो नोंसोरो 10,000 जाबाय आरोबाव बेखौ लकेलावबो फैसाखौ जादोंबा आङो आरो खोनासं नोंबो आंनि दायो खोथाखौ आरो 2 लाखनि आंनि खोथा भितराव नोंसोरो लांजोबनो नोङो नागिरनाया बे एकदम गाज्रि जादों आंनि नोंसोरो खोथाखौ बिदि खोनासं दाखालाम मिथिबाय आंनि खोथाखौ मोजां खोनासं नोङो हो नांलायनो दरखार गैया आं नोंनि 10,000 फैसा जायाखै सजनाया आंखौ नुबा मिथियो सजनाया आं जायाखै बेहाय सोर जायाखै सजनानाव जों फैसाखौ मिथिबाय दा नोंसोर हाबखांनायनि उनाव बेबायदि खालामनो जाया रावबो बेबायदि माबा जायाखै मिथिबाय आंनि न' गुरियावनो मोनदों सासे 2 लाख मोनदों मिथिबाय औ ओमफ्राय मा जाखो बे मोननाया मा होमबा जाखो बे नोङो मोननाया सन्जिनानि नामाव नोङो मानो डकुमेन्टस लांनानै मावनानै नोङो 2 लाखनि दागो फोनांनानै नों मानो फैसाखौ दायो बोनो नागिरजोबदों बेखौनो बुंलाय नोङो आंनि खोथाखौ मोनसे खोनासंहा बिनानाव हिसाबै बुंबाय बे बुस्थुआ नोंसोरबो बुजिनो नाजा सन्जिना मावनायावबो 10,000 थांखाबाय दागोआवबो 2 लाखनि दागो जाबाय खिन्थु बियो बे फैसाखौबो जुदि एसेबो जुदि बिदि मोनाबा 50%बो जुदि मोनाबा खिन्थु खोथाया मोजां जायाखै नोंसोरनिया मा जागोन खोथाया मा जागोन जेनेबा होनलाय नोंसोरखौ दम होनाय नङा मिथिबाय नोंसोरो इलिगेलै मावखदों मिथिबाय बिदि इलिगेल जेबो मावनाया मावाखै मोजां जायाखै बे नोंसोराबो बुस्थुआ इलिगेल खोनासं बे बुस्थुआ इलिगेल फैनाय नङा बुजिबाय इलिगेल बा हाबामोन बुजिबाय बे बुस्थुआ इलिगेल नङा मानो गिखो बिखौ गोजौनिफ्राय इलिगेलै फैयाखै मिथिबाय औ गोजौनिफ्राय औ नोंसोरो लिगेलैनो मावबाय खिन्थु नोंसोर औ गाहायाव फैनानै इलिगेल खालामगासिनो दायो मानो बुजिदोंना खोथाखौ नोङो थार्द पार्सन नों रायलायनाङा सुजुनानो फना सुजुनाबा मानि बुजायगोन रायलायनाङा आं बिनि बिब' जानाय आं मानो रायलाया जानांगौ जाखो हा मानो दा हाबसुंगोन दा मा नाम नोंहा बुंलाय नोङो मा नाम आंनि नामखौ मानो नांगौ नोंलाय अवाइ कमप्लेन नोंलाय सिबनांगौ दायो मानो बुंनो गिदों नोंलाय हा सोरनाव कमप्लेन हैनो नागिरदों हैबानो जाबायना सोरनाव साबसे कमप्लेन है जेबो गिया आं साला ससियेल मिडियायाव होजागोन खिन्थु आंदो मिथिखा बारा देखायबाला मिथिबाय नोङो खोनासं सजनाजों मोजाङै फन हो सजनाजों मोजां रायलायहरनां बे लानो गोसो जादों नालाय आंजों मोननै खोथायाव रायलायहरगोन आं सजनानो फन हो दाबो नोङो 90,000 लांखाबाय दा स्क्रिनशट दंखायो आंनावबो दंखायो आंबो लाखादों आंनि मबाइलावबो नों 90,000 लाखाबाय नोंनो आङो 10,000 हरबावगोन आं मिथिबाय आसुरित मानसि माने फैसाया आसरित जाखो बिनानाव खोनासं फैसाया नोंसोरबो मावबाय नोंसोरबो 50% मोनखाबाय खोनासं बिनानाव खोनासं नोंसोरबो फैसाया मानिनांगौ बेखौ मिथिबाय मोजांनि थाखायनो बुंदों आंनि खोथाखौ मोजां खोनासं फैसाया आं हारसिं मोनजाया आं थाइसे मोनजाया आं गोजौआव हरजोबनांगौ बुजिबाय आंनि सायाव गोजौ प्रेसार फैनानै दं बुस्थुआ आं थारमाने फैसाखौ बेखौ थाइसे ओरैनोसो मोनजाया खालामफ्लादोंमोन थारमाने नोंसोरो होमबा 2 लाख होफ्लादोंसो होमबा नोंसोरो फैसाया आं होफ्लानायसो होमबा बे चेकआ होमबा होफ्लानायसो जादों माबानिफ्राय सरकारा बेखौ ओरैनो होफ्लादों थारमाने हाग्रामाया नामा नोंसोरो बेबादिबा नोंसोर प्राइमारि ब्लक लेभेलाव लिस्टखौ हरनांगौ नोंसोर सिन्था खालामगोन मोनगौ ना मोना नोंसोर बुजिगौ फैसाखौ मोननाय एफा मानि बेखौथ' माबानानै बुजिनानै जोंनो लायाखै रावबो नोंसोरसो मावना होदो हा नोंसोरसो सेलेक्सन खालामनानै नोंसोरसो मावना होदो होमबा बे बुस्थुआ जाबाय बिमानि फुल हा सजना बिमानि फुल बे जाहैबाय होमबा दा
मावनायावबो 10,000 जाबाय नोंसोरो मानिबाय दे मावना होबाय जाबाय दे मानिबाय हा आङो नै बिनानाव आं नोंनि फैसाखौ जायाखै आं भगबाननि कसम होनना बुङो आं जायाखै नों जानाय नोङो जायो खृष्टान खिन्थु दा सन्जिनायाथ' नों फैसा खृष्टान आं हिन्दु आं होनांदोंना भगबान होननायसो आं मिथिया आं जायाखै सन्जिनायाथ' फैसा नोङो होनांदोंना जिउमानाव नोङो सोर जानो फैसाखौ जिउमायाव क्लियार खालामगोन खोथाखौ आंखौ बिदि बुंबाय ना नोङो दा जिउमाया नोङो बोरै आं जानो मोनखो नै नोंदों आंनि गैयाबा बोरै जानो मोनखो बियो बेनाव दाबो सोर जादों खोनासं फैसाखौ जि जाबाय जालांबाय नों मोनजादों मोनजायाखै आं बेखौ बुंनो थांला दाबो जि खालामना होबाय नोंसोरखौबो धन्यबाद होदों खिन्थु नोंसोरबो दायो बुजिनांगौ फैसाखौ 50-50 खालामनांगौ नोंसोरो नै खोनासं बिनानाव नोंनो आंनि 10,000 आरो खोथाखौ हरनो दे रेडिबाव सन्जिनाया मिथिबाय 10,000 आंनि खोथा आरो हरनो रेडिबाव नोङो आंनि खोथा दे नोंनि खोथाखौ खोना बे बुंबा मा बुङो आंनि खोथाखौ खोनासं गेजेराव जेबो होना दे बुजिबाय नों आं बुंनोसै आंनि खोथाखौ खोनासं गेजेराव हा माने सिगाङाव क्लियार जाखादों हा माबाखौ सजनाजों क्लियार जाखादों बुस्थुआ बेबायदिबासो हरनो हागोन नङाबा जोंना मिलाया अंकआनो मिलाया माने गोजौनिफ्राय बियोसो हरखानाय नोंसोर बेबायदि खालाम होमबासो हरगोन न'आव हरनो बुजिबाय बे सिंनिफ्राय फैखानाय बुस्थुआ दा बेखौ बेखौ नोंसोरो चेक मावनायनि सिगाङावनो चेक हरनायनि सिगाङावनो बे आगोलावनो डकुमेन्टस लानायावनो नोंसोरो क्लियार खालामनांगौमोन नोंसोरनिफ्राय जोङो नङा इसांखिनि नै थाखाखौ जों बिनानाव लांफिनगोन नै बिनानाव बे बुस्थुआ बेखिनिखौ क्लियार नोंसोरो क्लियार खालामनांगौमन मिथिबाय नै बहुत आंनि गोदोर खोथाखौ दागो बे 2 लाखआ आंनि खोथाखौ खोनासं बिनानाव नै खोनासं मोनसे खामानियाव थाङोबा बे बुस्थुआ क्लियार खायसो हरदों क्लियार नङाबा जोंबो बेखौ हरामोन बुजिबाय आंनि खोथाखौ खोनासंनो बुंनो नागिराव हा दा जुदि फैसाया क्लियार आं बुङाबा आंथ' आं बिहरनायनि अधिकार गैयामोन दा सजनाया बिदि बुंबाय एथ' आराम जोंनो बेनो लोमजादों हिसाबै 60-50 लादों होनबावबाय आं नै लोमजादों हिसाबै आं बुजिबाय दा बेबायदि खालामनाङामोन सजनायाबो जों बिदि क्लियार काट लोमजानाय होनखानाय मानाय इफोर खोथाया जिउमानि बानायनाय खोथा इफोरो सन्जिनानि खोथा नङा दे आं बुंखायो इफोरो नोंसोरो जिउमादों मा रायलायदों मा रायलायाखै जिउमादों मा थगायजादों इयो जोंदो लोब्बा गैया इदो खोथा गैया मिथिबाय जिउमाया थगायदो जोंखौबो मानो थगायनांगौ बियो 10,000 फैसाखौ मानो लांनांगौ बियो नोंसोरथ' मावनायाव नोंसोर थाइसेबो मोना दे मावनानै होबाय दे आच्छा थिगासे मावना होबाय 2 लाख हाबबाय 2 लाखआव नोंसोर 1 लाख लानानै मानसि जानांगौ नोंसोरो बेबायदिथ' नोंसोरो बिदि जर जबस्तिथ' नोंसोरो बिनो मोना नोंस्राथ' बिदि राइट्स गैया बिनायनि नोंसोर बायदि मानसिनि थाखायनो प्राइमारि लेभेलाव बिदिनो गाहाय लेभेलाव बहुत हामा गाज्रि थासारि सोमजियो दे मिथिबाय नोङो बे नै खोनाबाय बिनानि बेखायनो राजखैया हो नोंबो बुजिनांगौ बिनानाव दायो खोनासं जोंबो खोनासं गुरैयैनो बुंदों दासिम नै गुरैयैनो बुंदों खोनासं बिनानाव हो बिनायनि राइट्स गैया आंबो होनायनि राइट्स गैया होनबा आङो हरामोन होनबा सजनानो हरामोन नोङो सिन्था खालाम बिनानाव एफा बुरजा मानसि 5,000ल' मानसि मोनदों बिटिसिआव एथ' मानसि दं होमबा जोंना माबायदि केपेसिटि दं सिन्था खालामबाय बेबायदि मिलायनायखायसो हरखादों सजनाखौ दा सजना हाबनायनि उनाव बेबायदि खालामनांगौ जेरावबो बेबायदि 3-4 रानना लानो गोनाङानो जायाखै माथो 2 लाखखौ हा आंनि नोंसिनिया मा बुरियावनो मोनदों 2 लाख निजेनो 2 लाख मोनजोबदों बे प्राइमारिनिफ्राय फैनाय बुस्थु जोंना बे प्राइमारि फैयाखैना नों खोथाखौ बुजिना ला आं दा फैसाखौ आं भरिनांगौ होमबा सजनानिखौ नोंसोरथ' सजनाया मावनाय समायाव बिदि बुङाखैमोन ना नङालै सिस्टार बुंदों बे सजनानो बुङाखै मोजां नोंसोरो बुं दा खोथाखौ हाबनाय उनाव बिदि खालामनाङा स्पस्ट' बियो फार्स्टआवबो नोंसिनि गामियाव सोदों हो बियो मिथिखायो आदा हाबानो आं हरगोन होनखानाय खोथा मिलायखानाय जों खोथा मिलायाबा बेनो फन हरामोन ना आं मानो फन हरबाय थादों बारे बारे खोथाखौ बुजिया आं थैनांगौ जानानै फैगोन दा फैसाखौ दा नोंसोर दासिम बेलेगनिफ्राय मोनबावाखै नोंसोरो सन्जिनाया खमसे खम नोंसोरखौ अननानै आं हरबावदों आं हर होनदों 50%खौ हर जेबो नङा बिसोरबो मावना होदों बिसोरनो 50% हर 1 लाखखौनो हर 10,000खौ नों सिन्था खालामबाय थानाङा 10,000खौ बाद होनानै 1 लाखखौनो आं होमबा बिसोरनो नै नोङो बिनानाव हर होननानै आं बुंदों मिथिबाय दे बिनानाव आंबो बे माहाजोन जाया आं बे फैसा लाना माहाजोन जाया नोंबो माहाजोन जाया बुजिबाय खोथाखौ बेबादि खालामदोंबा सजनावबो हाबानांगोन खिन्थु गिर्जायाव हाबो दागोआ दा सोरहा बेबो थागोन सन्जिनहासो थागोन 2 लाख बेबो लानायनि बेबो गिर्जायाव हाबो दा बेबो बेबायदि थगायदों दा बेनावबो नांनाय बे फैसाखौ आं भरिग्रा बेबायदि खालामदों दा बेयो एफा मिसुलिया खालामदों खोथाखौ मानो दा लाजिदों सजनाया रायलायनो नोंसोरसो बुजिबाय खोथाखौ फार्स्टनिफ्रायनो मिसलिया खालामगासिनो मिसुलिया मिथिबाय आं खालामाखै आं नोंसोरो क्लियार काट बिमुरि बानायनानै नोंसोरो बेबायदि खालामनो नागिरदों नोंसोरो नै मिथिबाय सिस्टार हो आं मिसलियाबा सजना रायलाय लावदाव रायलाय सजनाव सोंना क्लियार खोथाखौ होमबानो बुजिगोन बे आं जुदि नोंसिनाव आदिबा मा नां मैयानो फैसाखौ होबाय बुजिगासिनो नोंसिनिखौबो नोंसोरनि टारगेटखौबो आं आं बुजिगासिनो बायसान्स जुदि आदि बुंदोंबा आं सजनाव मानो फन हरनो दरखार गैलामोन ना खोथाखौ बुजिना ला क्लियार खादोंमोन बे बुस्थुआ बेबायदि सजनायाबो बारे बारे थांनाय जादों खेबनैसो थांनानै बुंदों सजना बेबायदिखा क्लियार आरो चेक सिगाङाव सोदोंखा आरो बे नोंसोरो चेकखौ लानानै चेक एसपिआव मोननायनि दाख्लै उनाव नोंसोरो फैसा मोना जाजानो गिनानै नोंसोरो बहुत माबा खालामदों ना नोंसोरो बे चेकखौ जों केन्सेल खालामनो हागौमोन ना बेबायदि मोनाबा
फैसाखौ जुदि जोंबो 50% मोनाबा जों बे चेकखौ केनसेल खालामगौमोन नङा केनसेल नङा खालामजागौमोन जोङो बिनानाव थाइसेबो नङा नङा नांस्रायामोन आरो दागोबो लायामोन आंनि खोथाखौ खोनासं हो नोङो दे दागो लानो दरखार गैयामोन नै मिथिबाय खोनासं आदा जोङो दागो लानो दरखार गैयामोन नोंनि जायगायाव नोङो राइट दं हो आंनि जायगायाव आं राइट दं हो दे नोङो बुंदो दे सैथो बाथ्राखौ सजनाया मानो रायलायनो लाजिदों दा होमबा बुंलाय लाजियाखै मानो लाजियाखै लाजिदों सनजिनाया सजनाया मानो मानो लाजिदों दा लाजिनांगौ होमबा जाखो मानो लाजिनांगौ जाखो फनखौ होलाय मानो फनखौ होआ होमबा बे नोंसोरनि बेबायदि मेन्टेलि प्रेसार होनायाव नोंसोरो इसां बारे बार 50 बार गाहाम नोंसोरो मियाबो बेसेबां प्रेसार होदों आंनि खोथा मोननानै बियो फैसा हरदों नोंनो मिथिगौ नोङो हा अननानै आङो हरना हो 1 लाखखौ हर 50-50 खालाम बिसोरबो मावना होबाय आচ্ছা दे ठीक আছে हर 2 लाख गाहाम फैसाखौ इसोरबो नङा मावना होदों बिनानाव हर खोनासं नोंनि बेबायदि 10,000खौ बिनानाव नोङो हो सानबाय खोनासं थानांला होननानै आंनि खोनासं पारमिसन मोननायाव बियो हरदों मिथिबाय आंनि खोथाखौ खोनासं हो बेबादि जोङो बेबादि खोथाया मिलायलायाबा जोंनाव मेल्ला बेनिफिसियारि दं जों मानो होनो हागोन नों सिन्था खालामलाय जों अदालगुरियाव मानो हैखो होमबा नोंखौसो मानो होआखै जों मा मिथिगौ सनजिनानि डकुमेन्टसखौ माबायदि लांनो मोननांगौ नोंसोरलाय हा बेसेबा नों बबे जायगानि मानसि नोंलाय नोंलाय बबे जायगानि मानसि हा आं नों बबे जायगानि मानसि सनजिनानि जायगानि मानसि आङो सनजिनानि बिब' आङो जुदि नोङो नोङो सज'ना सनजिनानि दे नै मोनसे खोथा नोङो आं मोनसे मेरला मानसियानो दङमोनबा आं नै नों मानो सनजिनानिखौ आं नै लांनाय दे बुंलाय हा आं नोंसोरो मानो लाङाखै एसेबा आं गोलाव लामा लानानै माबायदि साबा मानसिनि नोंसोर बोरै चेक बनायना हरनो मोनखो नोंसोरो नङा आंनि खोथा खोनासं बिनानाव हा आं मोनसे खोथा बुंनायसै आं मोनसे आंनि खोथा खोनासं नोङो रागा जोंनो आंबो रागा जोंना बुंगोन रागा जोंनायनि बे खोथा बुस्थुआ नङा नोंबो बे बुजि बुस्थुआ आंबो बिपिएफनि मानसि मिथिबाय आंबो बिपिएफनि मानसि नोंबो बिपिएफनि मानसि मिथिबाय जोङो एक जानानै खामानि मावनांगौ दे बेबायदि नङा अयथासार खालामनाङा बेलेगखौबो आं अयथासार मिथिबाय खालामाखै बेखौ जिउमाखौ क्लियार काट बुंखादोंमोन बुस्थुआ हा जिउमाखौ बिदि क्लियार काट जिउआ बेबायदि नङा जों उदालगुरियाव थांदों होननानै मेरला दं क'क्राझाराव जों मेरला होनो हायो बेनिफिसियारि नोंबो सिन्था खालामला बिनानाव जों खोथाया मिलायनायखायसो उदालगुरियाव हैदों जिउमादों नों मा रायलायदों बेखौथ' जों मिथिया हा जिउमाजों मा लोब्बा जानानै नोङो बेबायदि इसां गोजाननिफ्राय मावना लाखो जिउमायाबो थगायनानै मावनो हरबाय माने थगायनानैसो बे थगायनाय माने बुस्थुआ डकुमेन्टखौ कालेक्ट ओरैबादि खालामनानै हरदों बियो जिउमाया जों जिउमाखौ सिनायो 100% जिउमाया नालाय थगायदो जिउमाया आंनि सायाव बुंनो हानाय नङा दायो मिथिबाय नोङो सज'ना खेबनैसो आं जेबो प्रेसारा मेन्टेलि आं सज'नाखौ बुंगोन सजना जुदि नों लानो लुगैदों सनजिनाखौ दा नोंसोरो बिदि फैसा बिबाय थानानै मेन्टेलि प्रेसार होबाय थायोबा आं हले एक्सन लागोन मिथिबाय दे लामा एक्सन लाबानो जाबाय आं खोथाखौ खोनास' आङो जिउमाखौ सरि जिउमानो सजनाखौ खेबनै रायलायगोन आं फैसाखौ लानो लुबैदों ला सजना नोंबो गिर्जायाव हाबो दा नोंबो सैथोखौ नुगोन आंबो सैथोखौ नुगोन बुजिबाय बेबादि एथ' मिसुले खालामदोंबा फाबा आंनाव नांगोन बा बेनाव नांगोन मानि फैसाजों फाबिलाय मानि फा नोंसोरो आंबो 2 लाख फैसा मावना होनानै नोंसोरो 1.5 लाख फैसा लांनो नागिरनाया नोङो आंनि थाबा माथि नै नांगोन बिनानाव माथि नांगोन मा देलाय बुंलाय आंनि हा खोथाखौ नाय आं बे फैसाखौ थाइसे मोनजाया मिथिबाय आं गोजौआव नै होजोबनांगौ आं खोनासं गोजौआव होजोबनांगौ आं दा बेखौ आङो फैनांगौ दा फैसाखौ आं दासिम आङो रावनियावबो आङो जेबो बुङाखै दे नोंसिनि खोथाखौ आं खोनासंनानै थागासिनो मिथिबाय आं बाहेराव उल्लेख खालामाखै नोंसिनि खोथाखौ दे दाबो आंनो मिथिबाय नै खोनासं आं नोंनि फैसाखौ नांगौ दे आंनि खोथाखौ मोजां खोनासं बुंनो ला हो मोजां खोनासं बेबो बे फैसाखौ लाना मा जाया आंबो गरिब जाया बे फैसाखौ लाना आं फरायनांसिगोन बे फैसाखौ बुजिया होमबा बे 50 थाखाखौ आं फरायनांसिगोन दा 50-60 थाखाखौ आं फरायनांसिगोन बोरै फरिनाङो बुजिबाय नोङो बोरै मा फरिनाङो नोङो फरायनाङा आं गोजौआव हा अलरेडि बेबायदि खोथाखौ मोजां खोनासंना ला नों बेबायदि रायलायनाङा आं नोंजों मोजां रायलायदों बिनानाव हिसाबै रिसपेक्ट दे खालामहरदों आंबो नायगोन दे औ नोंसोरो बोरै माहा फरायनांगोन आंबो खबर लागोन नङा माने बुस्थुआ गोजौनिफ्राय खोनासंखागौ गोजौनिफ्राय बेबायदि फैनाय नालाय बेबायदियावसो जोंबो सेटखौ मोनदों आरो नोंसोरबो बुजिबाय मोजाङै मोजां दायो मानिलायदो मिथिबाय अननानै मानिलायदो नोंसोरखौबो आं बुंदो मोजाङैनो रागा जोंलायनो दरखार गैया नोंसोरनो 10,000 हरबावगोन नोंसोरो 1 लाखखौ लादो 50% आरो सनजिनानियाव 1 लाखा खिन्थु थानांगोन आं बुंखादों दे लाबाय जुदि दे नोंसोरो दे मानिलायाबा दे खिन्थु नै आं एक्सन खोनासं लागोन मिथिबाय दे बुजिबाय नों एक्सनखौ सिगिबाय नाङा आं जेबो गिया आं खिखोबो सिगिनायनि गिया खोथा एक्सनखौ नङा आं सिगिनायनि खोथा जेबो नङा गिया बेयो मिथिबाय आं जेबो गिया नोंसोरो इलिगेलै मावखादो आङो बेखौ इलिगेल नङा बेबादिबा फैसाखौ मोनखायाबो बे इलिगेल बे दुनियावनो रावबो सैथोजों थाङा एसे इलिगेला थांखागोन बुजिबाय नों खोथाखौ बुजिना ला नों दायो बानायनाय नोङो समावथ' नोंसोर थिग मावदो दे खिन्थुबा नोंसोर दायोसो बे नङा सफायखांनायनि उनाव नोंसोर बिनानाव मानो लुबैजोबखो नोंसोरो हा खोथाखौ खोनासं आंनि खोथाखौ नों गाज्रि साननाङा रागा जोंनाङा हो गाज्रि साननाय नङा फार्स्टआव नै आं बहुत धर्ज दंगासिनो आं 5,000 खोनासंगासिनो नोंसिनि नोङो खोनासं मेन्टेलि प्रेसार नोङो होनायखौ आं खोनासंगासिनो मिथिबाय आं मेन्टेलि मा प्रेसार होदों जेबो मेन्टेलि होआखै बेयाव मेन्टेलि जेबो प्रेसार होआखै आं माने फंनैसो रायलायगोन आं
लाउदाव हो आं बिब' बिनि लाउदाव आं हो फिसाजो बायदि फेदेरदो बिसोरखो नों गम दोङो हा आं जेबो मिन्थिया नोंसोर फेमिलि मेटर आं हागोन नङा आं होमबा खेबनै रायलायगोन नोङो लाउदाव हो आं लाउदाव खेबनै रायलायगोन आं दोनगोन ओमफ्राय नों लाबो दे मा खालामो खालाम नोंसोर आं खेबनै सजनानि खाथियाव होना हो लाउदाव रायलायगोन आं दे खिन्थु नोंसोरो बिदि मेन्टेलि प्रेसार होबाय थायोबा आं बोलाय जेबो मेन्टेलि